हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै जोंहा गुमैजों नै बेसर फुनो नागिरदों आरो नै नेट बबाय लोगोफोर नायलांबाय थादो नै बेसर लामनोसै आरो बेसर सुहैनोसै जोङो दा नै नेट बखांजोब्बाय आरो सनाफोर नायलांबाय थादो आंनि दिनैनि ब्लग्सआव मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै जोङो दा नेट बखांबाय आरो गुमैजों आंजों जोङो नै दा बेसर सुनो थांसै नायलांबाय थादो सनाफोर बेसर सुनसै जोंहा मनायाव सोनानै सुनसै नै बेसर सुनाय आरो नै साफा बोथोरा बांद्राय हाथर गैया आरो गुमैया लाबोबाय नै फोरानबाय लोगोफोर बारा सर'आखैमोन नै दैया नै बांद्राय दैया सर'आखैमोन आरो नै लांफैबाय दल'था नानिमोन नै बिस्रा गेलेगासिनो नानिमोनहा मा जाखो नानि सिखार निजा बेसरखौ सुखांनानै लामबाय लोगोफोर नै आंहा बारियाव मैगं खानो फैलायबाय नै बेसर सुखांनानै नै बारियाव मा मोनो मा मोना मैगं खानोसै आं सनाफोर नै लाफायाबो माबा बिबारसो बारनो नागिरजोब्बाय फाथि नालाय थाब खायाबाथाय थाब बिबार बारो आरो थाब फिथाइ थायो नै एसे बिबार बारहांबाय नै आयै सानै लावबोजोबथारबाय नै थाब माला लावो नै सनाफोर मा मोनो मा मोना मैगं खानोसैलै आङो नै दा लाफा हाग्रोनोसै नै दा लाफा हाखांबा बै गरसि फिथाइ गरसि आसिखौबो खागोन आङो लोगोफोर आं दा लाफा हाग्रोनोसै लाफा मैगं बारियाव हानसै सनाफोर लाफा हानसै एबार नै मोजांथार लोगोफोर
बिबारसो बारनो नागिरजोब्बाय थाब थाब हास'बासो मोजां जायो लाफाया जायगा दाबनिखाय जाख'नो हाया लाफ'जोबथारबाय हाब्रुंलाबायथारबाय आं लोगोफोरनो हाथाराबा थाब बिबार बारोहाय लाफा फाथिबाथाय मद'थार रुं हाथारबाय बिबारसो बारजोबनोसै खादासो जानोसै होनबा दसेनो बै साइडनाथ' बिबार बारखांबायानो लोगोफोर नै आंना खादाया से जालायनाय खाबाय आं नै लाफाखौ गासिखौबो खाजोब्बाय आङो नै बे दाबसेनिखौ नै बैथिं दंबावो आरो लोगोफोर लाफा खानाया दिनैनिया नै थोथ'बाय आरो बोथिसे आं लाफाखौ खाखांबाय सनाफोर ओमफ्राय नै दा बै नुहुरनाय गरसिखौसो खाहैनोसैलाय आंना फ्राय जानो गरसि खानसै सनाफोर एबार कफियाबो जाजानाय जाबाय लोगोफोर नै दानिया आङो गरसि खानोसै आरो नै गरसि फिथाइया नै गोजौआव सेस रानजोब्बाय माला ज' दंथारो नै हाला बिदि मोनफ्रुजोब्बाय आरो गरसिया ओइ गोजौनिखौ खानोसै आङो लोगोफोरा आं खाबाय थानोसै दा खाखांबा दिन्थिनोसैलाय जोगोनाराबो मानखोहांबाय जोगोनार बिफाङा लोगोफोरनि आं दा गरसिखौबो खाखांबाय नै गरसि लाफा गासिबो खांजोब्बाय नै एबार दुन्दिया खानोसै लोगोफोर नै दुन्दिया खाबाय नै मैगंखौ खाखांजोबखाबाय लोगोफोर दुन्दियाखौ खाखांबाय थांसै नै मैगं बारिनिफ्राय थांसै लोगोफोर नै जों खमफ्रबो लोगोफोर ओंखाम जानोसै नै ना खामब्रेंगा बाथोन लाफा मैद्रु आलु जल ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर नै आंहा दा जानाया सुरु खालामसै नै आलु जल ना भाजा लाफा मैद्रु खोरदै सावनाय बाथोन सनाफोर आलु गोरलै जल आरो आं दा जाबाय थानोसै
दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन दे सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिन